लोगोफोर दैथुन बर' इउटुब चेनेलाव बेखौबो बरायनानै लाग्रोबाय स' लोगोफोर आंनि फार्स्ट ब्लगानो जागोन माइबारियाव बेरायनाय स' नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ मोजां मोनोबा थुदो बिदिबा आंनि ब्लगखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर ओंखारबाय सौफैबाय फैद' ओइ सासे मानसिजों नै लोगोजों आंजों थांसै आरोना फैद' आयु दैया माबायदिथाय नेनोसै आरोना लोगोफोर ओइनिफ्राय फैबाय जों ओइ दैनिफ्राय फैबाय दंग' होनो जोंखौ दंग'निफ्राय फैबाय दंग' बारनोसै गासिनो नै आंहा दाबो मोनहैयाखै मालाय हा मोनहैबायानो नै लोगोफोर बारखांबायानो होनजायो आरोना बारखांबाय माइबारियावनो आंनि फार्स्ट ब्लगखौ देखायनोसै आं सफैबाय नै थांसै मा ओंख्रि जानायलै फंबाय जोंना माबासोलै मा होनोमोनलाय माबासो थारुनसो बेदर गैला मानो बेदर जानांगौ जाम्बासो माबाबा फैसायानो गैथारा ओंखायनो मोनजायाखै बिफानाव बिदोब्रा लोगोफोर जों मोनफैबाय जोंहानि माइबारियाव नै ओमफ्राय जों दा फट' खेबलांसै लोगोफोर थांफिननोसै न'आव फट' खेबजोब्बाय दानाबा थांफिननोसै न'आव मोनासिगोनबो नालाय
खैथा जाखोथाय दा 4टा जाबाय आरो 4टा थांसै न' मबाइलाव बांद्राय चार्ज गैया चार्ज होनोसै अखा हागासिनो दंना जोंनिखै सप्तासे जाबाय अखा हानाया न'आव थांसै मोजांनो दुगैनोसै मोनफैबाय दा हेलौ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन स' नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो बेल बाटनावबो थुनानै होदो आरो मोजां जादोंना गाज्रि जादों नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव थेंक इउ बाय बाय टेक केयार नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन